गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जय हिन्द। दिनै आं बबे जायगायाव दङ नोंथांमोननो खोन्थाला। आं दिनै खारलायनोसै लोगोफोर। बबाव खारगोन आं नोंथांमोननो खोन्थाथ'ला। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो मोनथिगोन। आं हानायमानि देखायनो नाजागोन आं बबाव थांनायदो बबाव खारनायदो, नोंथांमोना नायलांबाय था। आरो आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। आरो आङो सानफ्रोमबो बुंखायो फंबाय बिनानावमोन, जोङो मेंनो रोङि जानांगोन। जोंनि गोसोआ दुरबल जानाङा। जोङो दुरबल जायालासिनो, गोसोखौ डाउन जायालासिनो जों खामानि मावनो हानांगोन। जों मोजां खामानि मावनो हानांगोन, अब्लानो लाइफआव साक्सेस जागोन। आं बेखौनो सानफ्रोमबो सानो। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गासैबो बिमा बिफानि बाथ्राखौ लानानै आरो खेला धुला गेलेयो आरो फरायो, फरायनायाव गोसो होयो। अब्लानिया जोङो डेभेलप जागोन, जों हारिखौ डेभेलप खालामनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था। आं जेसेबां हायो नोंथांमोना देखायनो नाजागासिनो दङ। आं बबाव खारनायदों बबाव थांनायदों नोंथांमोननो देखायगोन आरो बेफोरबायदिनो जोङो लोगो मोनलायबाय थागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द। लामा बानायबाय बेरायनो गोजौ
लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय खोमा आं बबे लामाजों खारगासिनो दङ ना आयु हाब्रुआव फुटबल गेलेदों दै गोजा अखायाव गासैबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना भिडिअखौ नुनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं बबे लामाजों थांगासिनो दङ आरो आं बबेयाव थांगासिनो दङ अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ आरो जोबजासिम नायलांबाय थादो आरो मोनथिबावगोन आं बबे जायगायाव हाबहैनायदों आरो बबे जायगायाव थाहैनायदों नोंथांमोना बुजिना लादो बे भिडिअ जोबहैबायब्ला आं बे जायगायाव दं होननानै अके बाय बाय